खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाय जागोन बिसायख'थिखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जानायनि उनाव रायजोनि मोनबा बियाबनि थाखाय दिनै भट साननाय जागोन सोर देरहागोन आरो सोर जेनगोन बेखौ दिनै मिथिनो मोनगोन फुंनि 9 रिंगानिफ्राय भट साननाय जागोन चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया फोरमायथिदों दि फुंनि 9 रिंगानिफ्राय भट साननाय जागोन बेनि सिगां गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ लानानै अबजारभारआ फुंनि 6 रिंगा 30 मिनिटआव स्ट्रं रुमखौ बेखेवनानै होगोन इभिएमखौ साननो थाखाय मोन 14 टेबोल थागोन आरो पस्टेल बेलटखौ साननो थाखाय मोनथाम टेबोल थागोन जेराव काउन्टिंनि थाखाय सा 72खौ थिसननाय जादों सा 72नि मादाव सुपारभाइजार एसिस्टेन्ट आरो माइक्र' अबजारभार थागोन चिरां जिल्ला बेंगिरिया बेखौबो फोरमायथिबावदों दि गासै सिडलियाव 2,11,183 भटारफोर दङ बेनि मादाव 1,63,908 भट होदों जाय 75.47 जौखोन्दो गासै 20 राउन्ड भट साननाय जागोन बेलासिनि 3 रिंगानि सिगांनो गासैबो साननाया जोबगोन होननानैबो फोरमायथिदों चिरां जिल्ला बेंगिरिया रायमना माहारियारि हाग्रामायाव मोसा बेदरजों लोगोसे साथामखौ हमनो हादों नंगौ रायमना माहारियारि हाग्रामायाव साथाम सिखाव फलानखौ हमनो हादों हाग्रानिफ्राय मै आरो अमाखौ आयेन बेरेखायै बुथारनानै सिखावै फालांगि खालामनायखौ जों खोनानो मोनबोदों नाथाय बे खेबाव रायमना माहारियारि हाग्रामायाव मोसा बेदरखौ हमनो हादों एसएसबि आरो हाग्रा बिफाना पेट्रलिं होबाय थानाय समावनो साथामखौ हमनो हादों हमजानाय साथामफोरनि मुङा अनाम बसुमतारी बेटलाव बसुमतारी आरो कुल्लु खयला फोरमायथिनाय बायदिब्ला एसएसबि आरो हाग्रा बिफाननिया पेट्रलिं होबाय थानाय समाव बिथांमोनहा हाग्रा गेजेराव बेदरखौ फोरानगासिनो दंमोन अदेबानि अराव हांगासिनो दंमोन बे समावनो एसएसबि आरो हाग्रा बिफाननिफ्राय सौहैनानै बिथांमोननि सायाव सेबदों आरो सेबनायाव बिथांमोननिफ्राय 5 केजि मोसा बेदरजों लोगोसे मोसानि बिगुरखौ हमनो हादों आरो बिथांमोनाव सोंनाय फिननाय लानायाव बिथांमोनहानो मोसाखौ बुथारनायखौ सिमान लादों मुलि दौनानै मोसाखौ बुथारनायखौ बिथांमोनहा सिमान लादों दा आयेन बेरेखायै हाग्रानि मोसाखौ बुथारनायनि दायाव बिथांमोन साथामखौ हमबाय एसएसबि आरो हाग्रा बिफाना रायजोआव जादों मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय फुंनि समाव जोबोद गोख्रैथिजों खारबोनाय आल्ट्रा बासआ बिफा आरो फिसाजोखौ सौख्रांलांदों जायजों थैनो गोनां जादों जिउ खोमानो गोनां जानाय बिफानि मुङा नासिरुल्लाह आहमेद आरो फिसाजोनि मुङा सेहनाज आहमेद बिफाया सासे फोरोंगिरिमोन आरो फिसाजोखौ धुब्रीनि भलपुर एसएफएस स्कुलाव दोनलांनो थाखाय बिथाङा थांदोंमोन बे समावनो बे जाथाया जानो मोनदों जाथायखौ नुनायफोरा फोरमायथिनाय बादिब्ला नासिरुल्लाह आहमेद बिथाङा बङाइगावनि सालबारि गावनि न'निफ्राय धुब्री फारसे फिसाजोखौ दोनलांनो थाखाय रावना होदोंमोन बे समावनो धुब्रीनिफ्राय गुवाहाटी फारसे थांनाय आल्ट्रा बासआ जोबोद गोख्रैथिजों खमैबो 120 स्पिडजों खारबोदोंमोन आरो गुबुन गंसे बासखौ बारनो थाखाय नाजादोंमोन गंनै बासनि गेजेराव बेबायदि जुजिलायनायखौ नुनानै बिफा आरो फिसाजोआ लामानि जिङाव गसंनानै थाखाबायमोन अब्लाबो गोख्रैथिजों फैनाय आल्ट्रा बासआ बिथांमोनखौ सौख्रांदों आरो बिथांमोननि गारियाव सौख्रांखांनायनि उनाव आरोबाव गुबुन गंसे गारियावबो सौख्रांहैदों जाय जाथायाव मटर साइकेलाव थानाय नासिरुल्लाह आहमेद आरो बिथांनि फिसाजो सेहनाज आहमेदआ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों जाथाय जानायनि उनावनो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों रागा जोंनाय रायजो राजाफ्रा बासावबो अर सावनानै होदों आरो न'खरनो जाहाथे खहा सुफुंनानै होयो बेनि थाखायबो दाबि दैखांदों ओनसोलाव दुंहाव थासारि जानायखौ लानानै पुलिस प्रशासना फैनानै उनाव थासारिखौ सामलायफैनो गोनां जादों क'क्राझार नयासारानि आइ भान्डार दैमायाव जाहोन मिथियालासे गोबां नाफोरा थैग्लुंदों बेखौ नुनानै गोबां सुबुंफोरानो ना हमनो थाखाय होंगो दोंगो जाफैदों मोनाबिलि समनिफ्राय लानानै हरसे ना हमदों बस्थायै बस्था नाखौ हमनायखौ नुनो मोननाय जादों आरो नाखौ हमनानै हाथाय बाजारफोराव फानहैनायखौ नुनो मोननाय जादों केजियावनो 40 राङावनो नाफोरखौ फानदों एनटिपिसिनिफ्राय केमिकेल एंगारनायनि थाखायनो नाफोरा थैग्लुंदों जानो हागौ होननानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा अजद होदों ओजोंहाय रायजो राजानि अजद होनायखौ गनायनानै लायाखै एनटिपिसिनिफ्राय नियम बायदियै जिब जुनारखौ रैखाथि होनायनि गेजेरजों खामानिफोरखौ मावबोदों होननानैबो फोरमायथियो एनटिपिसिनिफ्राय रैखाथि हान्जानि गेदेर जाफुंसारनाय फिन 10 नाक्सालाइटफोरखौ गावथारनो हादों आरो बे बोसोरावनो 210 नाक्सालाइटफोरखौ गावथारनो हाबाय फिन नाक्सालाइटफोरखौ गावथारनो हादों छत्तीसगढ़नि सुकमा जिल्लायाव पदर गामिनि साखाथियाव थानाय हाग्रा ओनसोलाव नाक्सालाइटफोर थानायखौ खौरां मोननायनि उनाव सीआरपीएफ आरो डिस्ट्रिक्ट
रिजार्भ गार्डनि जइन्ट टीमा जइन्ट अपारेशन खालामदोंमोन। थांनाय सानथामनिफ्रायनो अपारेशन खालामनाय जादोंमोन। जानाय लोंनाय मोजां मोनजायालासे बे गोजां बोथोरनि समाव हाग्रा ओनसोलाव थानानै उदखारिफोरखौ बा नाक्सालाइटफोरखौ नागिरबाय थादोंमोन। बेयावनो नाक्सालाइटफोरजों मोखांजों मोखां जानायाव गावलायलायनाय जादों। फुंनि 9 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम गावलायनाय जादोंमोन, जेराव 60 नाक्सालाइटफोरखौ गावथारनो हादों आरो 60नि मादाव 3 आइजोफोरमोन। नाक्सालाइटनि कामान्डारखौबो गावथारनो हादों, जाय कामान्डारनि दैदेननायावनो 80 जवानफोरा गावथारजानो गोनां जादोंमोन आरो बे कामान्डारनि सायाव 8 लाख रां बान्थाबो फोसावखानाय दंमोन। अदेबानि जायनो बे कामान्डारनि सोमोन्दै खौरां होनो हागोन बिथांनो 8 लाख रां बान्था होनाय जागोन होननानै फोसावखानाय दंमोन। दा बे कामान्डारखौ गावथारनो हाबाय जइन्ट अपारेशनाव। 60 नाक्सालाइटफोरखौ गावथारनो हानायनि अनगायैबो गोबां हाथियारबो बोखांनो हादों होननानै फोरमायथिदों, जेरै इनसास, AK-47, SLR आरो गोबां गुलि बोखांनो हादों होननानै फोरमायथिदों। सैमा बुथारनायनि दायाव 24 घन्टानि गेजेरावनो एरेस्ट खालामबाय नवज्योति सइकियाखौ। सानसे सिगां माबा सैमा फिसा जोनोम होनाय मासे सैमाखौ खास्रि बिस्रियै बुथारदोंमोन नवज्योति सइकियाया। रायजो राजाफोरनि अजद होनायाव नवज्योति सइकियाखौ पुलिसा दा एरेस्ट खालामबाय। नगावनि पुरानि गुदामाव जादों बे जाथाया। नवज्योति सइकियाया मासे सैमा बिमाखौ बुथारदोंमोन। दाउ ब्रयलारनि फार्माव हाबनानै दाउ ब्रयलार जानायनि दायावनो नवज्योति सइकियाया मासे सैमा बिमाखौ बुथारदोंमोन। बेखौ लानानै रायजो राजाफ्रा गनायनो हायाखैमोन, जायनाखि बिमा थैनायनि उनाव माबा सैमा फिसाफ्रा आलाय सिलाय जानो गोनां जादोंमोन। बेखौ लानानै दुखु फोरमायथिदोंमोन ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरो जिब जुनारनि सायाव अत्याचार खालामनायखौ लानानै पुलिसनो अजद होदोंमोन। बेनि उनावनो पुलिसा फैनानै नवज्योति सइकियाखौ एरेस्ट खालामफैदों। ओजोंहाय आलाय सिलाय जानांनाय माबा सैमा फिसाफोरखौ रायजो राजाफ्रानो थानो जायगा होदों आरो जानो आदार होदों। NGOनिफ्रायबो मदद होनायखौ नुनो मोननाय जादों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनो थाखाय आरो ट्राइबेलफोरनि मोनथायखौ लानानै अल आसाम ट्राइबेल संघ, बिटिआर कअर्डिनेशन कमिटि, दुलाराय बर' समाज, गार' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा खौरांगिरि मेल हांख्रायदों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनो थाखाय प्रमद बर' आरो EM रन्जित बसुमतारीनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों होननानै फोरमायथिदों। जायनाखि बिटिआरनि 4 लाख बिघा हायाव आयेन बेरेखायै गुबुन सुबुंफोरा हाबनानै दं आरो गुबुन सुबुंफोरा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानायखौ होखारनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टआबो बिथोन होखानाय, नाथाय सोरखारा दिनैसिमबो जेबो राहा लायाखै। 15 बोसोरनि सोरखारावबो राजखान्थिनि थाखाय जेबो राहा लायाखैमोन आरो दानि गोदान सोरखाराबो जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथिदों। जाहाथे थाबैनो राहा लायो बेनि थाखायनो खावलायो बिथांमोनहा, लोगोसेनो गोसोखां बिलाइ गथायनाय जादों होननानैबो फोरमायथियो। लोगोसे हाग्रा ओनसोलाव थानाय ट्राइबेल सुबुंफोरनो जाहाथे 2006 फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों जाहाथे हानि पाट्टा होयो बेनि थाखायबो खावलायो। मानोना दानि सोरखारा बेनि सायाव जेबो राहा लायाखै होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो सिथा नामजारिनि गेजेरजों माखासे SDC, DC, मण्डल आरो मावख'गिरिफ्रा गोबां गाज्रि खामानि मावबोदों। STनि हाखौ ST नङै सुबुंफोरनो होबोदों बा आयेन बेरेखा दखल खालामग्राफोरनो होबोदों, जाय बिटिआरनि थाखाय खैफोद गोनां। दा सिथा नामजारिनि गेजेरजों हा होनाया बन्द जादोंब्लाबो सिगाङाव होनाय हाफोरखौ जाहाथे बोखांफिननो हायो बेनि थाखाय खावलायदों। लाख लाख सुबुंफोरनो लाख लाख रां लानानै आयेन बेरेखायै STनि हाफोरखौ गुबुननो गथायदों होननानैबो बुंथिबावो। बेनि अनगायैबो बिटिआरनि हाखौ 1951 मायथाइयाव भटार लिस्ट थानायफोरासो मोननो गनायथि दं, नाथाय बे नेमखौ मानियालासे 1951 मायथाइनि उननिफ्राबो बिटिआरनि हाखौ गुबुनफोरा मोनगासिनो दं। बेयो थाबैनो बन्द जानो नांगौ होननानैबो दाबि खालामो बिथांमोनहा। लोगोसे तामुलपुराव रामदेबनो 1000 बिघा हा एंगारनानै होदों, जेराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बायदियै बेबायदि गुबुननो हा एंगारनो हाया आरो बेजों जोंनि ST रायजो राजाफ्राबो जेबो मुलाम्फा मोननो हाया। बेनिखायनो बेनि सायाव नायबिजिरनाय जानो नांगौ आरो जाय दैदेनगिरिनि दैदेननायाव बेबायदि जादों बिथाङा ट्राइबेलनि हेंथा होननानैबो बिबुंथि होयो बिथांमोनहा आरो बुंथिबावोदि लाख लाख बायजोनि सुबुंफोरा बिटिआराव हाबनानै ट्राइबेलनि हाखौ आवग्रिनानै दङ, नाथाय जों हेंथा होबोदों आरो आयेननि राहा लाबोदोंब्लाबो रावबो सोरखारानो मदद होआखै आरो रावबो सोरखारा बेनि सायाव राहा लायाखै होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। तामुलपुराव हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव जानाय दावहाया दासिमबो जोबनानै थाङाखै। बेराफारसेथिं सोरखाराबो बेनि सायाव राहा लानायखौ नुनो मोननाय जायाखै, जायनि जाहोनाव हाग्रानि मैदेरा फैनानै गोबां उदखार खालामफैयो आरो सुबुंनि सायाव गोबां गाग्लोबफैयो, जायजों गोबां सुबुङा दासिम जिउ खोमानो गोनां जाबाय। तामुलपुराव फिन आरोबाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। मुङा रिमिस तिर्की। कुमरिकाटा हाग्रा बिफाननि पलासबारि गामियाव जानो मोन्दों बे दुखुनांथाव जाथाया। लामाजों थाबायलांबाय थानाय समावनो
हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरा रिमिस तिर्किखौ गाग्लोबदों जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। बिथांनि न'आव नुजाथिहैदों एमएलए जलेन दैमारि बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायथि होनायजों लोगोसे बिथांनि नखरनिया सोरखारि बायदियै जि अनसुंथाइ मोननो गोनां बेखौ मोननो हागोन होननानै फोरमायथिदों एमएलए जलेन दैमारि बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।